गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै 12 मे एबा बर' बिमा सान। बे सानजों लोब्बा लानानै गसाइगावनि सराइबिलाव थानाय गायदे हेलेनानि मांखरसालियाव गायदे हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। बे मुंख्लं सान फालिनायाव बाहागो लायो एबसुनि बारग' दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि आबोबनि दैदेनगिरिफ्रा। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजोनि सोमावसारनाय समाव 1988 मायथाइनि 12 मे अक्ट'आव पुलिसनि गुलियाव खारसि बिरसि अबथिरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन सराइबिल गामिनि थागिबि गायदे बसुमतारिजों लोगोसे 14 बोसोर बैसोनि हेलेना बसुमतारि बिथांमोना। दिनै बर' बिमा सानाव हारिनि थाखाय जिउ बावलांनाय बर' आइजोफोरखौ गोसोखांनानै बिथांमोननि मांखरसालियाव एबा गायदे हेलेनानि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै मान बावदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। जौ गोजा लोंनायाव हादरनि गेजेरावनो उत्तर प्रदेशआ रेकर्ड खालामदों। स्टेट एक्साइज डिपार्टमेन्टआ खेंफोरथि होनाय बायदिब्ला उत्तर प्रदेशआव सानसेयावनो गासै 115 कौटि रांनि जौ लोङो। प्रयागराज हेडक्वार्टार स्टेट एक्साइज डिपार्टमेन्टआ फोरमायनाय बायदिब्ला उत्तर प्रदेशनि सुबुंफ्रा सानसेयावनो गासै 115 कौटि रांनि जौ लोङो। उत्तर प्रदेशनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जिल्लायावनो सानसेयाव खमैबो 2.5 कौटिनिफ्राय 3 कौटि रांनिबो बांसिन जौ फाननो हायो होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2 बोसोर सिगां रुजुनायाव उत्तर प्रदेशनि गासै जिल्लाफ्रावनो जौ फाननो हानायनि बिबाङा जोबोद बारायनो हमदों। अल बिटिसि कन्ट्राक्टर एस'सिएशननि बाख्नायथाव खामानि। जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिबि सोद्रोमाफोरनि न'खराव आगान हैदों थिकादार बिक्रम दैमानि दैदेननाय कन्ट्राक्टर एस'सिएशननि मोनसे हान्जाया। अल बिटिसि कन्ट्राक्टर एस'सिएशना जोबथेसालियाव जोबना दोनजानाय बारग' एनडिबिनि सोद्रोमा गान्दा बसुमतारि आरो बुलेट बसुमतारि दुखुथिया न'खरनो अनसुंथाइ होदों। जोबोद दुखुनि खौरां। बर' बिमानि मेगनाव दासिमबो रुखु रुखु दुखुनि मोदै। थैनायनि आगोल अनजिमा फिसाज्लाखौ उदां अख्राङाव फैनायखौ हास्थायदों हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय बिर जोहोलावनि अनसुलि बिमाया। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव थानांनाया बर' हारिनि थाखाय हाजासे दुखुनांथाव। गाव थैनायनि सिगां फिसाज्लाखौ उदां जानायखौ हास्थायदों क'क्राझार जिल्लानि जारबारि 12 हाट गामिनि जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिबि सोद्रोमा गान्दा बसुमतारिनि अनसुलि बिमा लाइस्रि बसुमतारिया। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गाहाम हामलायथि बावहरदों। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मेडिकेल प्रग्रामनि गेजेरजों सोलोंथाइ लानाय गासै सा 589 मेडिकेल एक्सपिरियेन्स फरायसाफ्रा 13 मेआव एन्ट्रेन्स टेस्टआव बाहागो लागोन। बे फरायसाफोरनि आनजादाव जाफुंसारनाय आरो गोग्गोयैनि थाखाय बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ गाहाम हामलायथि बावहरदों। लख्रानि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि गोब्राब जखम। गुवाहाटीनि पाटासिल आम्बारि ओनसोलाव दिनै मासे लख्रानि थागिबि सुबुंफोरखौ गाग्लोबनायनि मोनसे खौरां मोन्दों। बे गाग्लोबनाय जाथायाव समन कुमार सिंह आरो मनियार देबिया खर' आरो आखाइजों लोगोसे देहानि माखासे बाहागोफ्राव जखम जादों होननानै खौरां मोन्दों। जखम जानाय सुबुंफोरखौ गौहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसनदों। सावस्रि बिफाननि खुंफुंनाय सावस्रि बादायाव होनाय मुलिखौ जानानै गोबां फरायसाफ्रा लोमजादों। गुवाहाटी नोगोरनि काहानपारानि गंसे सरकारि गणेश मन्दिर हायार सेकेन्डारि स्कुलाव सावस्रि बिफाना मोनसे सावस्रि बादा खुंफुंदोंमोन, जेराव फरायसाफोरखौ डियरमिं टेब्लेट्सखौ सावस्रि बादायाव फरायसाफोरनो जानाय जादोंमोन, जायनि जाहोनाव फरायसाफ्रा लोमजादोंमोन आरो फरायसाफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों होननानै खौरां मोन्दों। बे जाथायखौ लानानै फरायसाफोरनि बिमा बिफाफ्रा फरायसालि खुंथाय आरो सावस्रि बिफाननिफ्राय जाथायनि सायाव फिननाय मोननो दाबि खालामदों। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरांनि रुनिखाथायाव रेभिनिउ हा जेंनानि सायाव नायबिजिरनो गाबोन बिटिसिनि सीएम प्रमद बर'आ रायजो राजाजों सावरायफैगोन। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि रुनिखाथा पिस्टिसनि सिङाव थानाय दरथाम गामि फारियै उत्तर रुनिखाथा, पश्चिम गलाजार आरो मदाथि रेभिनिउ गामिफ्रा मेपआव गैया। 72 बोसोर बारलांबाबो सरकारनि नोजोराव गोग्लैजायाखै होनना खौरां बिजोङाव गोसारनाय लोगो लोगो गाबोन बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ बे गामियाव दावबायफैगोन आरो रायजोफोरजों जेंनानि सायाव सावरायफैगोन। बेजों लोगोसे बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारि, 3 नं सिदली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारि आरो बिटिआरनि गोबां एम आरो एमसिएलए बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो गाबोन बे जानो गोनां हाबाफारियाव ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानो
14 नं सिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिदाव मुसाहारि आरो उत्तर रौनिकाटा रेभिनिउ कमिटिनि आफादगिरि बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अंगराग पापना देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि अंगराग पापननि सावस्रिया हरखाब गाज्रि जानायनि जाहोनाव मुम्बाइनि ककिलाबेन धीरुभाई आम्बानी हस्पिटाल एन्ड मेडिकेल रिसार्च इनस्टिट्यूटआव थिसननो गोनां जादों होननानै दिनै 12 मे खालि सानजौफु समाव मुंदांखा देंखोगिरि अंगराग पापना ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि लोमजानायनि खौरांखौ फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों।